आरो बयखौबोबाय आंनि इउटिउब दिनैनि ब्लगा जाबावगोन मा बुंनो ना दुखुनांथाव दिनै ब्लगा जाबावगोन दैबाना देरनायनि सोमोन्दै जाबावगोन मैया आं नोंथांमोननि सिगाङाव एसेबाबो देखायखादोंखा आरो दिनै माने थांनाय हराव आरो पुरा फ्लाद जाजोब्बाय आं बुंखादोंखा माने देरखागोन बुहुत गिदिरनो आरो नोंथांमोना नायदों मा देरदों माने दाखालिनिफ्राय एसेल' फिसासिन आरो बारा फिसासिन नंथ्रा नायदो पुरा आरो एकदम मा बुंनो दैयानो दै ना गासिबो गिदिर ओरैबायदि देरबाय माने एकदमबारे बार जाबाय साननैनि उनावनो जाफिनबाय आरो ओरैबायदि दैया मा खालामनो दुखुनांथाव खोथा जोंना माने आबादारिफोरना मा जादों आबादारिफोरना माइ खोथियाफ्रा गासिबो लोमजोबो बेफोराव खोथिया दंमोन बेफोर गासैबो खोथिया लोमजोबावबाय आरो गोबां लस जाबाय आरो गासिबो सोरगिदिं दैयानो दै होननो हागोन नोंथांमोना हनै दैयानो दै आरो लामाथिं ओरै साइडआवबो नुदों दैयानो दै आरो मा खालामबावनो बहुद दुखुनांथाव ओइहाय देखायनो आं नोंथांमोननो जुदि आरो अखा हायाब्लाथ' रानलांगोन अखा हाबाय थाबाथ' आरो मा बुंबावनो बैबायदि दैयानो दै हनै नोंथांमोना नुहुरखादों गासैबो गुफुर दैयानो दै ना नायबा नुबाय नोंथांमोना मारै दै जादों बे माने जेनेबा हमोब्ला माने 5 टाइम जागोन आरो बिदिया आसा खालामो थाबनो रानलांगोन आरो नोंथांमोना बयबो अननानै प्रे खालामदो जे जाहाथे बेबायदि माने अखा कन्टिनिउ हाबाय थाया माने दैया रानलांथों होननानै माने आबादारिफ्रा माने गामिनि मानसिफ्रा आबादारिफ्रा माइखौ मोजां गायना मोजां फसलखौ जाहाथे इयुनाव थिखोनो हायो बेखौ मोनसे नोंथांमोना प्रे खालामबानो जाबाय बे बेहायनो लाखिबाय गोजोन्थों।